morning guys, welcome back to my channel. You watching DB production for Bojora. तो नोंथांमोननि थाखाय good news दिनै बार मोदाय film production जों दिहुनजानाय जों बर' आबुं सावथुना प्रिमियार श'नि गेजेरजों बरबजरा टिपकाय ओनसोलनि पलासगुरि बाजाराव दिन्थिफुंजासिगोन। स' नोंथांमोना माखौ नेनानै थादों? दा बेलासिनि 5 बाजिनिफ्राय नोंथांमोना लैथो फैनानै जोंनि फिल्मखौ सावथुनखौ नायनो हागोन आरो बे फिल्माव नुनो मोनगोन नोंथांमोना बै समनि बड'लेण्ड मुभमेन्टआव जों बर' हारिफ्रा माबायदि नासयजादों, माबायदि जोङो बुग्लुंजादोंमोन आरो आन्डार एस्टिमेट खालामजादोंमोन बेखौ नुनो मोनगोन। स' नोंथांमोना आबुं सावथुनखौ नायनो लुबैदोंबा फैदो आरो नायफैदो। Good morning guys, welcome back to my channel. You watching DB production for Bojora. तो नोंथांमोननि थाखाय good news